Hello guys, welcome to my YouTube channel. गासैखौबो आंनि सुलुंफोरा जाबाय थ' गाइसमोन आङो साननैसो भिडिअसो होनो हायाखैमोन मानो थाखाय मानो होनब्ला आं लोमजानानै दंमोन थ' दिनै आं एसे हामनाय मोनबाय स' दा सर्ट मोनसे ब्लग हम ब्लग लाना फैदों माने न'नि ब्लग थ' आङो एसे माने देहायाबो लोरबां जाना दं ना बेनि थाखाय माने भिडिअफोरखौ माने होनो हायाखैमोन दा दिनैनो जास्ट ओरैनो सर्ट ब्लग लाना फैदों आरोना नोंथांमोननिसिम माने लोमजानानै एसे हामनाय मोनदों बेखायनो मा जानो मा मानो जादों माने गोसोआव खान्थि मोनाखै बेखायनो आं एसे गोखै जाना नायदों गोखै थाइखा जाना नायदों थाइखा बेखौ जाखांनानै एसे आलु गायदों बेवहाय माने उखुद होनांगौ उखुद सुखुद बायना लाखांबाय दायो होनोसै थाइखा जाखांनायनि उनाव नोंथांमोना लांथारदो थाइखाखौ जाना लानोसै आरो जाय जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो प्लिज लाइक आरो शेयार खालामदो थाबनो 1K खालामनानै होदो आरोना स' 1K नि थाखाय माने पार्टि खालामनांगौ गासैखौबो लिंहरगोन पार्टियाव जाय जाय आंनि फ्रेन्ड्सफोरखौ लिंहरगोन पार्टि ज' खालामनांगौ मोनसे गोख्रैनो खालामनानै थारदो स' नोंथांमोना थाबनो 1K खालामदो आरो पार्टिखौ जादो दे थ' गाइसनिखौ फालो गेबजां होनो जोंनिखि दा नोंथांमोननिखि मा होनो मिथिला आरोना बुहुत जायगायाव बुहुत बेलेग बेलेग बुङो बेखौ लानोसै खिन्थु थाइसे मानि जानो हाया दे बेखौ जानो गोनांबा आरो मेडिकेलाव मोननो हागोन आरो लोमजानो दिनल'सो हामदो आरो बेखौ जानो गोनांबा सेस जाखाबाय आरो लागाय संख्रि लाबायसै बेखौ एसे लानोसै जिखिनि हागौ लानोसै आरोना बसबाय थाथ'दे बेवहाय गावनि पेकेटाव दङ थाइखा बेखौ थाइखाखौबो बेलेग बेलेग बुङो बेलेग जायगायाव माथो गोराथारब्रा गेव जानांगौ थाइखाया बे बायनायसो आरोना खिन्थु न'आव गैजा रोङा स' मोननैबा मोनथाम जानोसै आरो बारा जाला फुदि गलायलांबाय गासिबो नै थाइखा बेखौ जानो मोनब्रै जानोसै फिसा फिसा नायनानै नै मोनब्रैखौ लाबाय बेखौनो जानोसै आरोना जिखिनि हागौ खांसै बारा जाबाबो जानाय नङा खुदियासो राम गलायबाय नोंगौ सानसै जय श्रीराम जानोसै दे जेबो जानाङा दिनैल'सो हामदो लोमजानाया बरिया जाना हामदो मानो होनब्ला एसे माने गोखैया एसे खमनि आरोना जाना हामदो फालो खेबजांदो बरिया हिट जादों सानो खिन्थु बोथोराबो सान्दुं थानायदो माने सानजौफुसो जाखांबायना जासिगोन आरो सानजौफु ओंखायनो जानो हामदो फुं टाइम जानो मोजां गोखैफोरखौ दाबायदि जानो मोजां जायो अरगैया जानो हाथाया फैखासिगोन मादारा बेदर लाना फैबा जानो नांगौ आरो बेदरखौ खालुआ डेन्जार आलु खादों salah lemzan मोननै जाबाय निखौ जाबोनोसै बेबाय फिसा जालायनो खिन्थु फालुआ oh my god फालु जलफाय गोमोनसो मोननांगौमोन बैहाय जागोन नै फालुदो आलु खादो फालुआ जानो हागौमोन जाथ'लाथ'आवबो बे जानानै बेखौ जाथ'लाङो
माने लोमजानानै देहाखौ बोरैबा खेलें मेजें मोनोबा एसे माने गोखैबो जाना होनांगौ आरो बाराबो जानाङा खम बिबांनि जानांगौ उनाव जा होमबाना एसे देहाखौ स्रां मोनो आरोना नङाबा लोमजानाय उनाव हामबाबो एसे माने जानो लोंखुवाबा जायोना जानाबा एसे हिट नांदो दा खामानि मावलांसै गोख्रैनो दा थाबा दुगैनांगौ सान्दुं थानायावनो नङाबा आरो लोमजाफिननो हागौ दा लोमजादों नोंथांमोना बिदिब्ला माथामल' फैदो नोंसोर माथाम माबोरै गनो फैदो ना ओइ संखार नोंसोर दिहुनना नांगोन माने अमाबो लादो फिसिदोंमोन अमा दाख्लै फिसा जादो जोनोम जाबाय आरोना दाख्लै हराव जादो थान 20टा मोनदों हराव जानायखाय एसे बारा हराव जादों 7-10टासोआव जायो आरोना एसे 9टा दं फिसाया इसोर होननाया मोजां मोजां थाबा मोजां जागौमोन दा बेखौ दिहुनना होनदों गाइखेर मोनजायाखै सिङाव थानायफोरा बिमाखौ बायजोआव दोनदो ओमफ्राय दिहुनना होनदों ओंखार mana korang sudah enggak ada nih situ nih video này kau belum tuh dah lại kau li oke này video này enggak diunjukkan nih bay nih gaikir kasar nah ini ada ngai bar alu naik alu bakal usah ini kayak bar alu kadang lagi cukup di kadang itu rekomendasi sih bagi agar jiwan kamu mau bayar nih siap kurang sampai nih dua alu nih bikin nih sih tak lihat hasilnya bay tuh mana alu aku man direkam nih bay kurang aja kayak gitu tuh zusin deh mikir baik ke sistem mana ibarat zuwa katanya dari hati yang nanya no hati nomor aku melihat untuk bisnis lah nana para hati ya harus hati yang tuh sinja ya bisa kalian no mulai nasi nara bangku takut channel nanti para no bisnis jangan total putar mana zolon thor gajar na zolon thor दा बेनो ब्लाइटनि क'क्राझार नांसिगोन ब्लाइट लेखि आरो दिन्थिफुनि जेरै मटर खोनादो खिन्थु थायथ'वाखै आरोना एसे फार्स्ट टाइम गायबाय इयाव खेथि मावबाय आरोना जागोन जे मिथियो खिन्थु हासार थानांगौ मावथारिखाय नैखि आरो कबि दाख्लै जावफ्लेना होदो दसे साया गोलैबाय आरो कबिया खिन्थु बारा मोजां जायाखै ओरै गोलाव दङ ini जाबाय ब्लाइटनि बे पेकेट 50 थाखा लादो खिन्थु 40 लिटार जागोन आरोना खननै जागोन नों जुदि टांकिया 20 लिटार करे जायोबा खननै जागोन आरोना टांकिनै जागोन आरो बे जाहैबाय भिटामिन्स आलुआव होनाय भिटामिन्स आरोना आलु मैगं थाइगं बिदिनो कबिफोरावबो जागोन बे फिथाइ सामथाइफोराव होनाय आरो भिटामिन्स आरोना itu konstak lah deh, itu mana konne jangan karena 20 liter konne tangki nih mana 20 liter kalau jadi tangki ya namanya. Ikan kola lansi, patapat, time apa bila san ada ular lani. Tuh guys, saya jumpai kemana ya?
माने जोब्बाय माने लाइननिल'सो दंबावो आरोना टांकिसा सोस्लाबासै दा एसे दंबावो खामानिया थ' भिडिअखौ आं फोजोबनोसै माने मबाइला चार्जबो बारा गैया बेखायनो भिडिअ खालामनाय जाबाय नै होजोब्बाय रजोब्बाय आरोना पुरा फिजोबना होबाय आरोना बिलाइखौ खिन्थु एम्फौ फैनायफोर एम्फौआ मादों नै एम्फौ माने पुरा इखि होजोब्बाय आरोना इखि टांकिसो जाला आरो 5 लिटारसो जाबावगोन दैया खिन्थु होना दोनसै थ' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै आङो नोंथांमोना नाय आरो आं बानायनाय पुतला बानायना दोनदों ओरैनो बानायना दोनबाय आरो मानसिफोर बानायनाय आंबो बानायना दोनबाय मा मिथिला आरो थ' गाइस होमबा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना प्लिज अननानै सापर्ट खालामदो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामदो बाय बाय गाइस